माखौबा माबायदि रायलायलायथारदों माखौबा ओंखाम जायोना जाया आंहा जाना फैखादों नुबाय दा बेखौनो आंहा मिलायलायथारदोंमोन माखौबा अबेयाव थाङामोन नोंनोथ' मिथिखायो माथो आंलायनो माथो जिएफनाव थांदों नंखागौबा नङासो जागोन माखौबा बेखायनोथ' हरथ'लायदों नोंनि साननाय बे मा जेबो नङा सोरजों रायलायदों बियो नायनि र' मा नायखो मानसियालाय मा जाखो जेबो नङा माबा एसेबां मोजां मिलायलायबाय आङो माइबासोनो ओंखाम जायानो बेदरबो संलायलायदोंमोन आङो जिएफनावनो जाना फैयाखै बे लाब गैखाया दा इनि माखौबा बेहा जायाबाबो अरजाग्रांबाया आंहाथ' जागोन ना ओंखाम उखैनाया मा जालायलांबाय आंहा ओरैनोबा दे माथो हारसिङै जागोन आङो बेदर सेदर गासिबो जाजोबगोन आं जाया नालाय था मालाय जाबोखादोंनो गाबोननिफ्रायथ' नेहांबो जाला आं रावखौबो जाग्रोनि र' आंनि बाहागोखौ जाजोब सानदोंमोन नामा जाखांनायालाय मानो फैखो माथो सोरनावबा जाबोखादोंनो आंनि गोसो आरो गोसो जाबा जागोन गोसो जायाबा जाया माइबा माखौबा नेम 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 जानायालाय मा स्टाइललै आंखौ ओंखाम जानायाव डिस्टार्ब दा खालाम मा जाखो जिउ सोरां आंखौ गोसोखांदों नामा माबोरै दङ नोङो आंलाय माबोरै थानो नों गोसोखांबाय नायदो आं फैबाय जोंनि नुनाय सिमाङाथ' बिदि नङामोन ना सोरां नोंनोथ' खालामजोब्बाय हागोन ना आंखौ बावनो बुंलाय हाया ना बुंनो बेयावलाय मा मोनबाय थाखो सोरखौ गोसोखांदों आं ओरैनोसो थादोंमोन सोरांखौ गोसोखांदों नामा मोनाबाय उन्दुहैदो मोनफैनायालाय मोनफैबायमोन एड्रेसाथ' बेखौनो बुंदोंमोन दायो नंमारगौना नंमारासोथाय नङाबा बे र' जायखिया मानसिखौनो गाबज्रिनायनोसै आङो एमि एमि एड्रेसासो रंबा गैलालै सरि एमि ओमफ्राय आंखौ सिङाव लेंहरला आरो नों बेयाव नंगौना नङा जाखोथाय बिदिबा आंखौ खेबसे खेबनानै नायफैना आयौ दिनैसो फैनो रोंबाय गावहा मा खालामनो आंहाबो समानो मिलायाना थेवबो नोंखौ गोसोखांनानै फैथारबाय आङो नों मोजाङैथ' दङ ना मा बुंनो आरो आंहा ना नोंजों जे बुरजा रायलायनांगौ दंखायो
नंगौ नामा? बेखौनो आं नोंखौ माबोरै दङ सानहरबाय थायोमोन। आंबो नोंखौ जि गोसोखाङोमोन दा आं दाख्लै सोरांखौ लोगो मोनदोंमोन। फाग्ला बोरनाय गोनाङा जि माबा माबि बुंलांबाय। मा बुङा बेलाय? माबा नोंखौ हाबा लाफिननो माबा माबि बुंदों आरो। ओमफ्राय एमि गासिबो मोजाङैथ' दङ ना? ना बे सोरां फाग्लाया नोंखौ माबा डिस्टार्ब खालामो? मासे फाल्थुक मानसि बेलाय बोरैबाबाथ' सानलायलाङो बेजों हाबा जायैयानो मोजांबो जादों। बेफोरखौ दोनथ'दो ना, एसेबां गोबावनि उनाव फैदों गावहा। र' नों जिरायथ'दो, आं नोंनो साहा फुदुंना लायनि। ओमफ्राय बोरो नोंना एक्टरालाय? सिखाराखैनो दाबो? आच्छा, दे फुजाहैदो नायदिनि। आंबोथ' नायनि ना नोंजों माबायदि समायो। र' होमबा आं फुजाहैग्रोनि दे नों जिरायथ'दो। दे नुदों दासिमबो सिखारबावाखै। मोनायाव हरसेमानि जेबजों रायलायबाय थाबाय नालाय, बेखायनो दासो सिमां नुफ्लालायदों खोमा। र' फुजानि आङो। सिखारद' दाउला गेसेरबाय। सिखारद' होनदों आङो। सिखारद' होनखाबायना आङो। इयो जेबो रिप्लाय हरबावा। आच्छा नोंसो बिदि? सिखारद' होनदों आङो। बेदर लायनांगौ। आच्छा जेबो रिसपन्ड हरबावा ना? खोमा खाथियाव थांना बुंनि आं र'। सिखारद' होनदों आङो। बेदर लायनांगौ होनबायना, खोनाया नामा नोङो? बेदर जासुलि सोरांबानो बेदर नांगौ जाखो ना माखो नोंलाय? इयो आंखौसो बेबायदि होनबावदों नोङो। मैयासो बेदर जादोंमोन माथो आंनो सानफ्रामबो बेदर नांगौ। बेदर जाहोबाय थानांगौ नोङो आंनो। आच्छा मोखां सुनानै बेदर लायद'। आंनि लोगो फैदों। नोंनिसो लोगो दा, आंनिथ' नङाना। बिदिसो होनबावदों नोङो। मालाय उन्दुनायाव डिस्टार्ब। आंखौसो डिस्टार्ब होनबावदों नोङो। जल्दि सिखारना बेदरा लायनोबालाय। लायाबा मा खालाम नोंलाय? नायगोन आङो माबोरै लाया नोङो। नायगोन आं माबोरै बेदर लाया। मोनफैनायालाय मोनफैबायहाय। न'आसो बेनो नंगौना नङा जाखो? फैगोन होनना खिन्थाहराखैबो। मानसिफोरालाय न'आव दंना गैयासै? न'आथ' बेनो जागोन खोमाहाय। गाबज्रि हरनाय नां। नै एमि आइ, न'आव दंना गैया जाखो? जावैसो, नै जावैसो। आयै जावैसो फिसा आंनि सना। माथो फनबो हराखै आयै? आं लायगौमोन ना। नैहाय जावैसो, फैनो ओरैबायदि गोसो जाबायना आंबो। फनखौनो हरनो गोसोखांरोङासै आङो। आयु जावैसो सना, हामबायसै दे। आंनि जावैसो आबा सना। नानियालाय न'आव दंना गैया? दङ आयै, सिङावनो दं। फैदो आयै सिङाव। दे जागोन दे। ओमफ्राय नैहाय जावैसो, दाउला मासे लाबोफाखादां। लाबोआबाबो जागौमोन ना आयै? जेबो नङाहाय, जानो होननानैसो लाबोखानाय। आयु नायनाय मादै, जि मोजां समायदों माथो सानैजों। नोंजों आरो समायनो। नाथुर। जावैसो। औ आयै। आफायालाय मानोथो फैयासै आयै? माबाहाय जावैसो, नोंहावा माबा खामानि दङनो, सोलाबथ'नाय नङानो फैनो।
दे माब्लाबा फैथोंसै नोंनो लेंहरखादों दा आंलाय मानो लिंहरनांगौ जाखो ओमफ्राय नै जावैसो बुंलाय आयै नै हादा आं लाबोनाय दाउलाखौनो सिथारदो दे आयै दे बिदिबा आयै आं साहा फुदुंना लायनि र' दे आइ आं हले सानथामसो थानो होननानैसो फैखानायहाय नै जारौ नोंबो थालांदो दे आयै एबार बेदर जाहोबाय थादे आइनो आंनि लोगोनो दे आंथ' मोजांसो मोनखादों आइमोन फैनायखौ नंगौ नामा फनावल' बिजि थायो माखौबा दायो रायलायबाय थानो हागोन दे जेबजों जेबजोंल' रायलायनाय नुयो नामा नोंलाय नङाबा माथो नै नों नाथुर मामोन हाथायाव थांनांगौ मा लायनो आलासि फैनायखौ नुवाखै नोङो नुबालाय मा खालामनांगौ आंलाय खिन्थानि आं मा खालामनांगौ गोदाव सोराव मा बामजालाबायखो ओमफ्राय आंनि गोसो मानसियालाय खावसे गोरलैसो नामालै हाथायाव गोख्रै थांनानै फै आरो आइ लाबोनाय दाउलायाबो सिथारहैथां नै नों नाथुर गांजेमा